मा जाखो सिखिरि? नोंहालाय मा दिनै सिरि सिरि? आं फेल जासिगोन। नों मालाय आंखौ गारना थांसिगोन। आं फेल जाखागोन। आं दिनैबो लिरनो हायाखै। मैयाथ' हायाखैमोनानो, दिनैबो हायाखै आं। दिनै लास्टमोन ना जोंफोरनि एग्जामा। दिनैबो गाज्रि जादों आंना। गैया, आं फेल जाखासिगोन। मानो फेल जानो जाया दे? नों लिरनो हाथाराखै आरो? फरायनायफोरा फैयाखै नामा? फैयाखै। फरायनायफोरानो फैयाखैयानो। एन्सारफोरखौ नायदोंमोनानो आङो। गैया, फैयाखैयानो। नट्सनि अबेखौबा एसेबां मुखस्थ' खालायबाय आङो। गैया, फैजायाखै। आं नोंखौ बेनिखायनो बुंखायोमोन ना नट्सनिखौल' फरायनाङा होननानै। बिजाबनिखौबो फराय होननानै। नों बिजाब नायानो, एन्सारफोरखौल' नायनानै दोनो। एसेबां आरो बिजाब गांसे फरायजोबनो हायो नामा? हाया आङो। नों हायो, आं हाया। नों मालाय हायो, आं हाथारा बेफोरखौ। खर' हाबा आंना बेफोरो। ओरैनोबाबो आंना बिखाया साखाबाय थायो। बांद्राय फरायब्ला, बांद्राय माबाब्ला, बांद्राय टेनसन लाबा बांसिनसो मोनो आं। बेखायनो फरायनो हाया आं बांद्राय। आंनि खाथियावबो जिरायनो मोनासैना नोङो? मोनासैथ' र'। हाइ स्कुलावबो खाथियावनो जिरायोमोन। दा कलेजाव नोंनिखौबो नायनो मोनला आं। गावबो बांद्राय फरायनो हाखाया। बिखा सानायनि थाखायनो। फेल जाखागोन आं। फेल जागोन बायदि मोनगारदों आं। जाया खोमा दे। दानोलाय माने एसेबां सानबाय थादों? रिजाल्टआ फैयाखैयानो। फेल जाबाबोलाय फरायफिननो हागोन आरो। फराया आं। ओरैनोबाबो आं लाइफआव जेबो खालायनो हाखाया। जाबोरसो आं, जाबोर। मानो बेबायदि सानदों नोङो? गावखौनो मानो बेबायदि सानबाय थायो? गोसोखौ माने एसेबां लोरबां खालायो? एसे दाद जानाय? हाया आं दाद जानो। हाया आं नोंबायदि जानो। दे जाबाय दे, दुखु खालायबाय दा था। फै, गामियाव थांनि। थाङा आं, नों थां। फै, गामियाव दखान गोदान होदों ना पक'रिनि। फै, बेयाव जानो हागोन। पक'रि जानो थांनि फै। जाया आं, थां नोङो। आं बिखाखौ माबोरै मोनबाय दं। नों थां। सानाय मोनदों नामा बांसिन? नोंखौ टेनसन लानाङा होननानै बुंखायो। नों मानो टेनसन लाबाय थायो? माथो बुंदोंमोन माथो? आं एग्जामफोरखौ जेबो टेनसन लाया होननानै। दा माने एसेबां टेनसनाव थादों दिनैलाय? नोंना बांद्राय सानबा, बांद्राय माबाबा हार्टआ प्रब्लेम जाखायो। मानो सानबाय थादों? फै, पक'रि जानो थांनि फै। थाङा आङो, थां नोङो। बाबाखौ मुलि लाबोनो होनांगौ नामा? नाङा, जाया आं मुलि। दे होमबालाय। आंखौ माने इसोरा बेबायदि दुरबल खालायनानै जोनोम होनाय। आंनो माने बेबायदि बेमार हरनाय इसोरा। आंनि लोगोफोरा बयबो मोजां। आंल'सो बेबायदि। आंनि जिउआव खुसियानो दान्दिसेल'सै। मानो बिखा जाबाय थायो आंनिया? आं मोजांबो जानो रोङा। थैयाबो। ओरैनो न'खरावसो प्रब्लेम होबाय थायो आङो। आंनि थाखायनो धार गोजा। आंनि थाखायनो हाफोरा फानजाजोब्बाय। आं मानो थैया? साननैसोल' मोजां जायो आंनि जिउआ। आरो साननैसोनि उनावनो बेमार जाफिनो। आंनो बेबायदि लाइफखौ नाङा। आंखौ मोजां खालायना हो इसोर। आरो मोजां खालामबा आंखौ बुथारना लां। आंखौ मानो बेबायदि दोनबाय थायो? मानो एसेबां खस्थ' होयो? आबै, आयालाय? न'आव गैया? गैया। मोनथिया, आङो नुवाखै। अबाव थांदोंबा? आबै, सिखिरिया बिखाया साफिननाय जादोंनो। मा? बिखाया साफिननाय जादों? मानो साफिनखो बिनालाय बिखायालाय? जेबो खस्थ' मावाखै खोमा दस'? जेबो खस्थ' मावाखै। टेनसनावनो सादों खोमा। बेनाबो बे बिखा सानायानो जोनोमनिफ्रायनो दङ। बिखायानो दुरबलनो। माबायदि हामगोन? एसे टेनसन लाबानो, एसे खस्थ' मावबानो बेना सानायानो बारा जायो। मादि खालायनो बे गथ' सासेखौबो? हामनोबो रोंला गथ'आनो, सान्थि गैया। बेमार। एफा सिख्ला गथ' उन्दैनिफ्रायनो मा बिखा सानाय, बिखानि बेमार। डाक्टराबो एसेबां फैसा जाबाय। जानायावसो फैसाखौ जाबाय थायो। हा हु फानै फानै आधा जोबलाय लांबाय। थेवबो बेमारानो हामला। जों मोजां नांगौ बायदि डक्टरखौनो मोनाखै खोमा। ओरैनो फैसाफोरा थांबाय दं। बेनोथ'। आरो बिनालाय मानो बिखाया साफिनलायखौ? माथो साननैसो जेबो बुङाखै माथो। 6 माससो जाबायमोन। आंलाय माथो सानायफोरा हामबायसो नामा? बेखौनोथ' हमना मोना आबै। मा नायबाय थायोबा डाक्टारफोरा? उन्दैनिफ्रायनो लाबोखाबाय बेमारखौबो। नोंसोर सानैनि गेजेराव फार्स्टआवनो जेब्ला नोंसोर जोनोम मोन्दोंमोन, बे सानखालिनि डक्टर सासेया बुंदोंमोन बे सासेया एसे हार्टआ प्रब्लेम होननानै। प्रब्लेम माने दुरबल होननानै बुंदोंमोन आरो।
दा होनबा फाहामनो हाला नामा आबै? डक्टरालाय बुंदोंनो माथो आगोलो बेबायदिनो सोलिनो हागोन होननानै, बेनिफ्राय एसे गेजेर गेजेर खस्थ' मोनगोन होननानै बुंदों आरो खस्थ' खामानि मावनो होआखैनो। माब्ला हामगोन बिनि बेमारा? मोनथिया, हामनोबो रोंला, मा नुजाफैबाय थायो। दालाय मा बांद्राय सादोंनो बिखाया? र' आं थांनि। टेनसनबो खालायबाय दं बियो फेल जागोन होननानै, गाबबाय दं माबाबाय दंना, बेनिखायनो दुखु मोनलायबाय खोमा बिखाया। मानो गाबबाय थानांगौ बेलाय, र' आं थांनि। मा सिखिरि, बांद्राय सादों नामा बिखाया? सादों बाहाय बाहाय। र' दसे धैर्य हम मा, नोंसा आदाखौ लाबोनो होदों आं मुलि दे। आयै, आं थैबाबो जासिगौ। आयै, आं थांना थानो गोसो गैला। थोद, जाम्बि बेबायदि बुङो नामा? नोंनालाय बेबायदि गेजेर गेजेर जाखायो, हामगोन नामा? मानो गोसोखौ फिसा खालाय नोंलाय? आं खस्थ' मोनो। आइ गाबनाङा आइ, मानो गाबो? हामगोन ना आइ? गाबोन हस्पिटालाव थांनाय, हामा? गाबोन हस्पिटालाव थांना? थाङा आं। हस्पिटालाव थाङै थाङै बाबाय आं। उन्दैनिफ्रायनो हस्पिटालाव थाङै थाङै देरबाय आं। हस्पिटालनि मोनामनायखौबो मोनामसुनो गोसो गैया आं। थाङा आं। बेफोरनि थाखायनो आं जेखिबो हस्पिटालल' नुयो, डाक्टरल' नुयो, मुलिल' नुयो सिमांफोरावनो। थाङा हस्पिटाल थैगोन आं बेबायदिनो। थोद, आइ सना, बेबायदि बुङो नामा? आं थैग्रायावनो नोंसो थैगोन नामा? होनब्लालाय मानोथो हामा? इसेबां खस्थ' होबाय थायो। हामगोन नामा? हामगोन। गाबनाङालै मा? मानो गाबो नोङो? आं हामगोन होननानै बुंदोंना। गाबोन हस्पिटालाव थांगोन दे आइ दे। गाबनाङा नोङो। इसोर, नोंबो मानो नायहरा एसेबो? बे उन्दै गथ' सिख्ला गथ'खौनो एसेबां दुखु होबाय थायो, मानो एसे नायहरा? बेनिफ्राय आंनोनो मानो बेमारखौ हरदि? आंनि फिसानोलाय मानो हरनाय? आंनो बेमारखौ हरनो गारै आंनि फिसानोसो हरदों नोङो। आंनो मानो हरदि? आंनि फिसानो मानो हरनाय बेमारखौ? आंहा फिसा खांबाय माबाय, आं दा थैना थांबाबो जेबो लस गैया। मानो आंनि फिसाखौसो खस्थ' होबाय दं नोङो? इसोराबो खानासो खोमा, एखनब्ला इसोरखौनो गैया बायदिसो मोनलाय लाङो आङो। र' गाबनाङा र', नै आदाया सफैसिगोनानो। मुलिखौ जाबा एसे मोजां मोनगोन दे। गोबां सम जाबायना आरो नोंनाबो हस्पिटालाव थांगाराखै, बेनिखायनो एसे जालायबाय खोमा। गाबोन थांगोन दे, गाबोन थांगोन। नाङा आयै, आं हस्पिटाल थांनो गोसो गैया। आंनि थाखाय नोंसोर बेसेबा फैसा गारबाय आइ। आं बेमारि फिसाजोआ जोनोम जानायखायनो न'खराव उरायनो रोङासै जोंहा। आंनि थाखायनो फैसाया थांजोबो। आं थांला हस्पिटाल आं बेबायदिनो गोग्लैना थासिगोन। मा बेबायदि बुंनो हामगौ नामा? मा गोग्लैना थानो बेलाय? ओरैनो दसे सानायानो बियो, साखायोना नोंना हामगोन ना? हामा आं, हामखाया आं। हामगोन मा हामगोन? मानो बेबायदि सानो? गोसोखौ बांद्राय गोरलै दा खालाय। गोसोआ बांद्राय गोरलै खालायब्ला बेमारफोरा खाबु मोनो, मिथिबाय? सुदेम, सुदेम, मा जाखो? गथ'आलाय एसे मोजां मोनबायना मोनाखैनो? दखानावनो थांनो गोसो गैला आं, बिख्रिबो गैया। ओजों आरो फिसाजोआबो आइ सिखिरिया बेमारानो जालायबायनो। गुथालानो थांथोसै दिनै, थांला आं। माबा गुबुन मोनसे बाथ्रासो सानगासिनो र' आं। गुबुन मोनसे बिजनेस मावनायसो हामसिगोन नामा? आरो आबा गुथालखौबो आरो फरायनो होस्लायस्लाय बै गिदिर गारि गेरेजफोराव मेकानिक सिखायनो हैनायानो हामसिगोन नामा? ओरैनोबालाय अबावथ' साख्रि मोननो? बे गेरेज गिदिरफोराव थानानै एसे बै मेकानिक माइबानिक बेफोर बाइक खालामनाय माबानाय बेफोरखौ सोलोंना लानायानो हामगोन। साइकेल मेकार जानानै जेरावबो उदायनो हाला। बे गिदिर गेरेजाव थानानैनो गोबां सोलोंना लानो हागोन बियो। दिनै बे बेराखौबो दुमथारनोसै आं। दुंगोन होननानै सानफ्रोमबो थालांबाय थायो। गथ'फोरा गाख्रावगासिनो दुगैग्रा न' नांगौ होननानै, बेखौनो प्लास्टिकजों बेराजों दुमथेनानै दुगैग्रा न'खौ दिनै बानायना दोनसै बिसोरनि। मा जाखो? आइ सिखिरिया एसे मोजां मोनबायना मोनाखैनो? माथो थांनाय हरावलाय हस्पिटालाव थांनो हानोबो हानाय होननानै बुंदोंमोन। दालाय माथो मानसिफ्रा खबरानो गैला। मा जाखो? एसे मोजां मोनबायना मोनाखैनो आइया? माया एसे मोजां मोनदों दे। एसे मोजां मोनबाय न'? औ, मैया बिजा लाबोनाय मुलिखौ जानानै एसे मोजां मोनदोंनो। थांथ'लानो दिनै हस्पिटालाव। थांथ'ला माने मैया हरखाबनो साखांबाय। थांनायासो हामगौमोन नामा दिनै? नोंसोर आइ लैथोजों नोंजों लाना थाङा मानो? थाङा होननानै गाख्रबबाय दङ। गथ'आनो जानला मानलासो बुंग्रा जाबाय। मा जानला मानला बुंदों?
बिदिनो आरो थांना थानो गोसो गैला माबाला होननानै बे उन्दै गथ'आनो बेफोरखौ बुंनो रोंग्रा जाबाय। मा खालायनो एखनब्ला आं सानफ्लाङो सुदेम आंनि पापफोरखौ बे आंनि फिसाफोरासो मोनबाय नामा होननानै। माने पाप मावदों नोंलाय? पापथ' मावाखै, थेवबो आंबोथ' सोरखौबा दुखु होदोंना। बेफोरनि रायनायफोरा पापफोरासो सावफोरा नांबाय नामा आंनि गथ'फोरनावसो। बेबायदि नङा दे, मा पाप नांनो बेलाय? नोंलाय सोरनिथो माथो गाज्रि मावदों? गथ'खौनो फाहामनो हाला। गावनि थाखाय जादों होननानै दा सान, मिथिबाय? मानसिफोरा बेसे गिदिर पाप मावो, खिथाब खालायो, मानसि बुथारो, फैसा लुथियो। बेफोरबायदि मानसिफोरना जेबोआनो जाया माथो गथ' गथायफोरालाय। जोंफोरालाय माथो मावदों? सोरनि गाज्रि मावखो बेबायदि सावनांनो? मोनथिला आरो सावसो नांगौ ना पापसो नांगौ ने खाफालानो बेबायदि हमनोनो हाला। दे गावखौनो दायनिगिरि दा सान, दखानाव थांला नोंहा? थांलालाय दिनै बिक्रि सिक्रि गैया, सानै माथो खालायहैबावनो बेकारनो। बे आबा गुथालानो थांथोंसै, नै आं गथ'फोरनो बै दुगैग्रा न'खौ बानायना होथारनोसै दिनै। दे होमबालाय आं ओंखाम खुरहैनोसै, जानोसै ना ओंखाम? औ थां खुरै थां, जानोसै। दुगैनोसो सानदोंमोन आङो, गाज्रि गुज्रि जाजोब्बाय मानसियानो खामानि मावसोनानै। हनै ओजों आरो थास'बो खानो दङ, अमानो रुना होनो। खामानियानो जोबला आंना दिनै, एक मानसियानो गाज्रि गुज्रि जाथारबाय गाननाय जोमनायफोरा। आइ लैथोनि लोगोफोरबो फैगोन होननानै बुंदोंमोननो, दुगैनोनो मोनाखै आं दाबो, गाज्रि गुज्रिनो। मा सानगोन आंखौ बेबायदि नुब्ला गथ'फोरा? लैथोनि बिमाया मा एसे गाज्रि थायो होननानै बुंगोन। थास'खौ दाहाय बेलासि खासिगोन खोमा दे, दा दुगैग्रोना लानोसै आं। आइ लैथो, अबाव नोंनालाय लोगोफोरा फैगोन होननायालाय फैयासै माथो? फैनाय माने आयै, बिसोरो लुलु मोननावसो ओंखाम जासिगोननो। जोंहानाव दा फैथ'लानो, दाहाय बेलासिसो फैगोननो। ए आंहालाय बेखौनो हाखु दाखु जादोंमोन, मा संनो मा मानो होननानै। जेबो गैयाबो ना, नोंदाखौ फन खालायनानै लिंहरनोसो नागिरदोंमोन आङो। नाङा आयै, बिसोर बेलासि थांफिनगोन, बेनिफ्राय बिसिनियावनो ओंखाम जासिगोन नालाय लुलु मोननावनो। दाहाय बेलासि ओरैनो साहाल' होसिगोन आरो, हर थालानो। ए दे होमबालाय।